प्रथमावनो बहुत बहुत धन्यबाद दिनै बेबायदि अर्गानाइज खालामना होनो थाखाय गासिबो फैदों आलासि महरै लरेन्स सारमोन आरो जोंनि एमपिबो फैदों आरो सांग्रां स्पेशल थेंक्स सांग्रां आरो आंखौ जाय बेनिफ्राय दैदेनहरनाय केडिसि बिसोरखौ आं बिराद दिनै आंनि दुख सुखआव सहाय खालामनानै बिसोर आंखौ लामा देखायदों बेनि थाखाय आं बहुत धन्यबाद होनो बिसोरखौ आरो दिनैनि दिनाथ' आंनि थाखाय स्पेशल आरो बे दिनखौ आं जेब्लाबो बावनो हानाय नङा आरोखि दिनै आंनि दुख सुखआव बिसोरो हेल्प खालामबाय आरो बेबायदि लामा देखायनानै आं दिनै बे पर्यायाव आं थांनो हानानै आं दिनै फेयारवेल होदों बिसोरो आं बिनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बिनिफ्रायनो आंखौ फेयारवेल होदों जोबोद मोजां मोनदों आं दिनै बिनिफ्राय देरसिन खुसिनि खोथा गैया आरो जिहेतु नोंथाङा गोबां बे समाव नोंथाङा स्ट्रागोल होननाय सोदोबखौ गेलेनायनि बेलायाव नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा नोंथांनि बेलायाव मा स्ट्रागोलाथ' बे समाव जों जेब्ला उन्दै बे समाव बयबो नुबोदों जोंनि गेजेरावनो दावराव दावसि बेफोर स्ट्रागोलनिफ्राय जोंनाव चान्सआनो खममोन आरो खमसे खम 1% 2% चान्स बेबायदियाव जों लामा मोनगोन होननानै बा बेबायदि ओंखारलांगोन होननानै आंनि गोसो सिङाव आं माब्लाबा सानाखैमोन जास्ट आं फुटबलखौ गेलेदोंमोन जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय गामियाव गेलेयोमोन बिदिनो दस्रानिफ्राय खोनानानै मोजां प्लेयारफोरनि खोथा रायलायनाय सिनियरफोरनि साइडआव थानानै खोनासङोमोन आं उमुगा उमुग गेलेयो उमुग ओरै जायो ओरै आं जास्ट खोनासंनानै आंनि खामानिखौ आं मावलांबाय थादों आं दुख सुखजोंबाबो जोंनि हारिनि माबाजोंबाबो दावराव दावसिबाबो आं बे पर्यायाव आं थांदों आरो आं केडिसिखौ स्पेसियेल थेंक्स होनो सानो बिसोरो जाहाथे आंनि थाखाय दुख सुखआवबो बिदि दावराव दावसियावबो जोंखौ बिराद हेल्प खालामदों बे समाव बेनिफ्राय आं ओंखारलांनो हादों आं बेखौनो बहुत धन्यबाद दिनै भगबानाबो आंजों लोगो होफादों बेनि थाखायनो आं बहुत धन्यबाद नोंथाङा आसामनि फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव बिराद जायगा आवग्रिनो हादों नोंथांनि जिहेतु फुटबल केरियार बेयाव नोंथाङा साक्सेसफुल नोंथांनि हास्थायनाय बायदि जादों आं दिनै साक्सेसफुल बुङाबाबो आं जेसेबांखिनि आंनिफ्राय खस्थ' खालामनानै आं गेलेबोदों बेखौनो आं फोरमायो इउथखौबो जाहाथे खस्थ' खालाय सोरबाथ' सानसे समाव हेल्प खालामगोन सोरनिबा मेगनाव नांबा मोजां खामानियावबो खामानि होगोन आरो ओंखायनो आं इउथखौबो आं खावलायो बाहाय फैनानै जाहाथे फिल्डआव फैयो खालि फुटबलल' नङा जोंनाव सुबिदा दं बिराद सुबिदा दं दिनै साइ कमप्लेक्स दं जोंनाव बिराद इभेन्ट दं बाहाय जों ट्रायल मारिफोरनो हायो आरो जोंनाव खेलनि पर्जाजोंनो जों लांनो हायो आरो गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय एनाउन्स खालामनानै दं जुदि मेडेल लागायोबानो नेसनेलाव साख्रि होनायनि खोथा दं जोंनाव साननानै नायोबा फुटबलाव नाय हलिचरन बायदि साख्रि लायाबाबो जों दा लाइफखौ थांनानै थांनो हायो बेफोर बुस्थुखौ जों फल' खालामनांगोन इउथआ आरो जोंनि सरकाराबो मोजां खामानि मावगासिनो बेनि थाखायनो आं आरो खावलायो जाहाथे इउथखौ आरो डेभेलप खालामलाङो इन्सपिरेसना नोंथांखौ गिबियाव फुटबलनि बेलायाव सोर होदों माबोरै इन्सपिरेसन होदों सानोबा आं सानो जोंनिफ्राय सिनियर सासे प्लेयार दंमोन सानै दंमोन जोंनाव बिरजाब मसाहारि होननाय आरो राकेश ब्रह्म होननाय जों बे समाव उन्दैमोन जों बिसोरनि नाम खोनायोमोन बिसोरो बिराद मोजां प्लेयार उमुग बिरजाब मसाहारि मोनहा जोंनि दा बिटिसिनि बा बिटिआरनि मानसिफ्रा सिनाया जानो हागौ बिरजाब मसाहारि बा राकेश ब्रह्मफोरखौ जोंनि इउथफ्रा खिन्थु बे समाव जोंनि समाव बिसोरो बिराद हिर'मोन आरोखि जोंनि थाखाय बिसोरो सिनियर नेसनेल टिमावबो दंमोन बिरजाब मसाहारिया बहुत बोसोर सिनियर टिमाव गेलेबोदों आं बिसोरखौ नुनानै आं इन्सपायार जादों आंबो गेलेनो हागोन होननानै आंबो बिदिनो लासै आवगायलांदों नेक्स्ट स्टेपाव बेनो आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों आं बेखौ इउथनो होलांनो थाखाय आं सेस्था खालामगोन आं दिनै बिटिआर सरकाराव जुदि माबाफोर आंनि थाखाय गोनांथि जायोबा आं निस्सय आं हेफाजाब होगोन बिसोरनि थाखाय आं खुला दं आं दा बर्थमान साख्रि मावो एजि अफिसाव एकाउन्टेन्ट जेनेरेल आं सिनियर एकाउन्टेन्ट पस्टआव दङ दा आं दा गुवाहाटियाव थायो आंनि जोनोम जायगाया बर' गेन्द्राबिल क'क्राझार थेंक इउ